जब भी अटैक होगा इतना घातक होगा कि पाकिस्तान की सेना की नींव हिला देगा। हेलो मानगोना रायजो राजा लोगो नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय एनडिएफबी खौ जोनोम होगिरि जोंहा रनजन दैमारि सारा दासिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दङ। फारसेथिं गोबां एनडिएफबीफ्रा दासिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दं जे बिथांमोना जोबथेसालियाव थानायनि सिगां हाग्रायाव थानानै जोंनि बर' हारिखौ रैखाथि होबोदोंमोन। रनजन दैमारि सारजों लोगोसे गोबां एनडिएफबीफ्रा जोंनि बर' हारिखौ रैखाथि होबोदोंमोन। नाथाय दासिमबो जायफ्रा रैखाथि होबोदों बिथांमोना दासिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दङ। नङा होनब्ला रायजोफोर दुखुनि बाथ्रा दिनै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों रनजन दैमारि सारजों लोगोसे जायफ्रा एनडिएफबीफ्रा जोबथेसालियाव जोबजानानै दं स' बिथांमोना जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौमोन। नाथाय जोङो बिटिआर गोरोबथानि उनावबो आरो प्रमद बर' सारनि सरकार थासेयावबो दिनै रनजन दैमारि सारजों लोगोसे एनडिएफबीफोरखौ उदां जानायखौ जों नुनो मोनाखै। थामहिनबा एनडिएफबीफोरनि जे मोननांगौ बेफोरखौ जों मोननायखौ जों नुनो मोनाखै। सोरबाया मोनदों सोरबाया मोनाखै। स' बेसेबांबा दुखुनि बाथ्रा दिनै रनजन दैमारि सारजों लोगोसे गोबां एनडिएफबीफ्रा जे बर' हारिखौ रैखाथि होनाय समाव हाग्रायाव थानानै बेसेबां खस्थ' जादोंमोन। स' बिनि भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननि स्क्रिनाव होगोन। दिनैहाय रनजन दैमारि सारजों लोगोसे एनडिएफबीफ्रा गोबां दुखु दाहा लानानै जोंनि बर' हारिखौ बा जोंखौहाय रैखाथि खालामदोंमोन। जे गुबुन हारिनि नाख्रेबनायनिफ्राय जोंखौ बासायदोंमोन रैखाथि होबोदोंमोन। नाथाय दासिमबो रनजन दैमारि सारा जोबथेसालियाव जोबजानानै दङ। स' रायजोफोर एनडिएफबीफोरनि जिउनि जारिमिनखौ आं स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना जोबजासे नायलांदो। बेनिखायनो मुगाजों गोरोबनानै नांनो आरो जुजिलांनो दिनैनि सानाव बर'लेण्ड आर्मिखौ फसंनाय जायो। However, may be big, a nation cannot survive without a national organization and discipline, force of its own. बेनिखायनो बर' हारिनि गेजेरावबो हारियारि गौथुम आरो हारिनि रैखानि थाखाय अराय गोहो बोलो नांगोन। बर'लेण्ड आर्मिखौ फसंनाया आंनि बिजिरनायाव बावजायसो जादों। गोबां सिगाङावनो बर' हारिनि थाखाय जुजिनो डिसिप्लिन फर्स एबा गोहो बोलो नांगौमोन। अब्ला बर'फ्रा दिनैनि बे अलखदाव गोलैनाय नङामोन। गावनि हायावनो माइनरिटि एबा मोजोमसे जानांनाय नङामोन। नाथाय दुखुनि गेजेरावबो रंजाथावदि बेटार लेट देन नेभार होननाय बाथ्रा बायदियै बावद्रायब्लाबो जों दिनै बर' हारिनि गेजेराव डिसिप्लिन फर्स बर'लेण्ड आर्मिखौ फसंनानै लानो हाबाय। अराय सम थानांगोन आरो जासिलांनांगोन। बेनिखायनो बर'लेण्ड आर्मिखौ हमथानानै लाखिनो आं रायजो